खुलुमबाय। आं उदालगुरि जिल्लानि गासै रायजो राजा बिथांमोननिसिम मोनसे खावलायहरनो नागिरदों दिनैनि थारिखआव जे जोङो नैबे दैसायाव मानो फैनाय जादों, आं बेखौ बिनि गुबै थांखिखौ फोरमायनो नागिरदों जे बे दैसानि मुंखौ बरला दैसा होननानै बुंनाय जायो। दैज्लां समाव जोबोर गिदिर फैयो, खिन्थु मेसेंनि समाव दायो बिनि जिथु निजिरा बियो फिसा जायो। दा जोंनि जिथु माने जिउ खांनायनि जिथु बेबस्था, दै अरनि जिथु बेबस्था, बे बेबस्थाया नैबे दैसानि सायावनो थायो जे जोङो बे दैसाखौ दिनै भुटाननिफ्राय लानानै फैदों। भुटानाव जोंनि माखासे मानसिफ्रा दंहैयो खावसे, आरो नै इण्डियायावहाय माखासे खावसे दङ, नै बिथांमोनहा जिरायगासिनो दङ। दा बेबादिनो जोंनि बे सान्तिपुर भिसिडिसिनि हालामाव थानाय बे बर' रायजो राजाफोरनि रायजो जानाया दैनि थाखाय जोबोद माने दुखुनांथाव बाथ्रा। दा नोंथांमोनहा स्वयं नैबे सान्तिपुर हालामाव फैयोब्ला जोंनि रायजो जानायाव जे दैनि जे मा अभाब अभिजुग दङ, नोंथांमोनहा माने मिथिगोन। दा आं बेखौनो दिनै मोनसे भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोननिसिम माने फोरमायहरनो नागिरदों जे जेब्ला माने 20 बोसोरनि सिगां बर' फरायसा आफादनि नाजानायाव जेब्ला जोंनि उदालगुरि जिल्लानि मुस्रि रिहन दैमारि बिथांखौ जोङो बिजाथि हिसाबै सायख'दोंमोन, जे बे समाव जोङो 100आव माने 100 जनबो बिथांनो जोङो भट होनानै जोङो बिथांखौ दैथायहरदोंमोन एमएलए एमपि हिसाबै। बिथाङा दायो जुगान बिफाननि मन्त्रि, एमएलए गोबां बोसोर माने मावगासिनो दङ। खिन्थु जोंनि बे जिथु बे सान्तिपुर भिसिडिसि हालामनि सिङाव थानाय जिथु दैनि अलखद, बे दैनि अलखदखौ बिथांमोनहा दाबो जोंनो माने रैखाथि होनो हायाखै। जोङो दासिमबो गामिनिफ्राय माने फैयै फैयै जि थफ्ला थफ्लि लानानै, जानाय लोंनाय लानानै जोङो नैबे दैसानि दैखौनो जोङो लांनानै बेजोंनो जोङो रायजो जागासिनो दङ। दा बे हिसाबै आङो माने खावलायनो सानदों जे जेब्ला रिहन दैमारि बिथाङा जोंनि बे सान्तिपुर हालामाव माने भट बिनो फैयोमोन, बे समाव बिथाङा जोंखौ बुङोमोन जे नोंथांमोननि जिथु दैनि अलखद, बे दैनि अलखदखौ जेब्ला आङो पावाराव फैगोन, बे समाव आङो नोंथांमोननो माने न'खर न'खर, गामि गामि पाइप लाइन बयरिं आङो बेबादि गायनानै होगोन, नोंथांमोना एकमाथ्र आंखौ पावारावल' दिखांनानै हर होननानै बुंदोंमोन। नाथाय बिथाङा दिनै 20 बोसोर पावाराव थानानै जोंनि बे सान्तिपुर हालामनि जिथु दैनि अभाब अभिजग, बे अभाब अभिजगखौ बिथाङा दिनै 100आव माने 99 माने बाहागोखौ गारनानै से बाहागोनिल' दरफा दरनै गामियावहाय माने फिसा फिसा मिनि बयरिं गायनानै बिथाङा होलांदों। आरो बे मिनि बयरिंआबो जोंनि थाखाय माने नांगौ रोखोमनि नङा। माने जे जायगायाव माने 300 फुटनि गोजौ सिङावहाय माने पाइप माने दोहरोब्लासो जोंनिफ्राय नांगौ रोखोमनि निजिरा मोनो। दा बेबायदि जायगायाव बिथांमोननि थिखादारा माने 200 फुट गाहामल' पाइपखौ दोनानै बिथांमोना खामानिखौ माने गारनानै गालाङो, जायनि थाखाय बे बयरिंनि दैया जोंनो माने नांगौ रोखोमनि जोंनो होनो हायाखै। थिग बेबादिनो जोङो नैबे दैसानि दैखौनो गावबा गाव फुख्रियाव लांनानै जोङो जिउ खांनो गोनां जादों। दा नै नोंथांमोना नंखाय सानदोंबा नै रायजो राजाफोरखौ नाय, बिथिं दङ आरो माखासे भुटानाव दंहैयो बिथांमोन। जोङो दिनै हर थागोन। दा जोंनि बे जिथु हालामाव बे रिजार्भआव माने मैदेर दावदेरनिबो जोबोद गिनो गोनां, आरो खोना मोननाय बायदिब्ला बे साननैसोआव माने मोसाबो फैदों। दा जोङो बेबायदिनो जोङो दैनि थाखाय गावनि जिउखौ माने रैखाथि माने गैया बायदि खालामनानैबाबो जोङो बे हाग्रायाव थाफैनानै जोङो नैबे दैखौ लांनो गोनां जादों। दा आङो बेनिखायनो बे फैबाय थानाय समाव जिथु दानि जिथु गोदान सुक्ति, बे गोदान सुक्तिनि जिथु फान्ड, बे फान्डफोरखौ जाहाथे जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय नांगौ रोखोमनि खामानियाव मावफुंनानै होगोन, आं बेखौनो खावलायनाय थाबाय। दिनैनि बे थारिखआव जिथु जोङो दै फालाखौ मोनबाय, आरो जोङो मास मोनसेनि उनावसो बे दै फालाखौ मोनगोन। आरो जोंनि फुख्रियाव दिनै जिथु दै सोहैगोन, बेयो जोंनिया माने 13 आरो 15 दिननि उनावनो जोंनि फुख्रिनि दैफोरा रानजोबो, आरो बे समाव जोंहा दैनि बिराद अभाब अभिजुगा जोंनावहाय सिखांफैफिनो। दा दुखुनांथाव बाथ्रा, जोंनि बे हालामाव जेसेबां रायजो राजाफ्रा रायजो जानानै दङ, नोंथांमोनहा नंखाय सानदोंब्ला फैनानै नायफैनो हागोन। आङो बेखौनो दिनै माने भिडिअ खालामनायनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायहरबाय। बेखिनिखौनो बुंनानै आङो नोंथांमोननिसिम बिदाय लायनाय जाबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।